दहाय आफा बोराइ बाथौ दिनैनि बे गोथार सानाव रुंसारि हरिचन्द्र बर' बिथांनि गोसोखांथिजों हारिमुआरि मावबादा जोंनि गरेस्वर दखरा लाइमोन बाथौ गौथुमनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ बानजायनाय जादों। दिनै आंखौ बे हाबाफारिनि बेखेवगिरि हिसाबै लेंहरदोंमोन। बेयाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। गासै जोंनि बियाब आफादनि आफादगिरि नेहाथारि गासैबो बिथांमोना बोसोनगिरि हिसाबै दङ आरो आंनि माने राजनिति दोलोनि इउपिपिएल दोलोनि मानाव गेदेर ब्लक कमिटिनि दैदेनगिरि आरो सेन्ट्रेल बडिनि दैदेनगिरिफोर बेयाव फैदों आरो 100नि बांसिन सोलोंथाइ लानो थाखाय फरायसा फरायसुलिफोरा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेवहाय फोरोंगिरि महरै मानाव गेदेर आब' समति बर' आरो लोगोसे बिद्युत साहारि बिथांमोननि सानैनि फोरोंनायजोंनो दिनैनि बे मावबादाखौ लानाय जादों। आरो बे मावबादायाव माने खाम दामनाय, सिफुं दामनाय, सेरजा हुनाय बायदि बायदि आयदा मोसानाय मुसुरनाय बे हाबाफारिखौबो लाफानाय जादों। बे हाबाफारिया दिनैनिफ्राय 10 सान जागोन आरो बे हाबाफारिखौ जोंनि गरेस्वरनि मंगल सकनि खाथियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउस काम एमसिएलए अफिसनि बादायावनो बे हाबाफारिखौ 10 साननि थाखाय लानाय जादों। बेनि थाखायनो आङो गासै जोंनि गरेस्वर बियाबनि सिङाव थानाय गोसो गुदुं फरायसा फरायसुलि बिथांमोना सेरजा दामनाय, खाम दामनाय, मोसानाय मुसुरनायाव बाहागो लानो दङबा सोलोंथाइ आयदाखौ सोलोंनो थाखाय गोसो गुदुं दङब्ला बिथांमोनखौ आङो बे दिनैनि बे हाबाफारिजोंनो खावलायनाय जाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो दिनै देवलकुसि प्राइमारिनि सिङावबो 1 बाजियाव बे हारिमुआरि बादायलायनाय माने बादाखौ लानाय जादों आरो बेयावबो बेयो माने फोरोंगिरि हिसाबै आलासि लेंहरदों आरो आंखौबो बे हाबाफारियाव लेंहरदों। बे हिसाबै जोंनि समस्तिनि सिङाव बेबायदि हाबाफारिखौ लानाय नुनानै आंनि गोसोआ जोबोद दुंखांदों। मानो होनबा बर'नि जिथु मोसानाय मुसुरनायजोंबो जोंनि बिश्वनि दरबाराव गावनि हारिखौ हारि हिसाबै सिनायथि होनो थाखाय बे हारिमु आयदायाबो मोनसे बिथिं आरो बेबायदिनो दिनै जोंनि माने आर'नाइ, खाम, जथा, सिफुं, नारजि अमा बेबायदिया दिनै जिअ'टेक मोननो हादों आरो बेनि थाखायनो बयबो गोसो गुदुं हारिमु सिबियारि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। गिबि गिबियाव आं निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। नंगौ, दिनै जोङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय दालाइ आफाद लाइमोन आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि नेहाथारि मानगोनां रुंसारि हरिचन्द्र बर' बिथांनि गोसोखांथियाव दिनै गरेस्वर हालामनि रायजो राजाखौ लानानै लाइमोन सेंग्रा इयुथ स्पिड गथ'फोरखौ लानानै जों दिनै बर'नि हारिमुखौ मान होनानै खाम, सिफुं, जथा, सेरजा बिदिनो गंगना आरो मोसानाय बायदिसिना हाबाफारिखौ मावबादा हिसाबै जों लानाय जादों। दा बेवहाय जों गासै 10 साननि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओंखायनो जोङो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जाय बिथांमोना नैबे मंगल सकआव थानाय एमसिएलए काम बड'लेण्ड गेस्ट हाउस बेवहाय दा 10 साननि थाखाय बे गोनांथार हाबाफारिखौ लानाय जादों हिसाबै बयबो फैनानै जाय बिथांमोना गोसो गुदुं बिथांमोना लाइमोन गथ'फोरा खाम, सिफुं, जथा, सेरजा आरो लोगोसेनो गंगना आरो बायदिसिना मोसानाय बे मोसानायाव जाय बिथांमोना सोलोंनो गोसो दङ बिथांमोना थाबैनो फैनानै नैबेवहाय बिथांमोननि मुंफोरखौ होफैनायजों जिहेथु जोंहा 10 साननि थाखाय नङा होनब्ला बिथां बिद्युत साहारि दुलाराय बर' हारिमु आफादनि इन्सट्राक्टर आरो लोगोसेयैनो बिथांजों लोगोसेनो आब' सानमति बर' बिथाङाबो सासे गोख्रों दुलाराय बर' हारिमु आफादनि इन्सट्राक्टर हिसाबै फोरोंगिरि हिसाबै बाहागो लाफैदों। दा ओंखायनो आं खावलायबाय बयबो जाहाथे बेवहाय सोलोंनायनि थाखाय गावनि मोनसे मोजांनि थाखाय जाहाथे बेखौ जाफुंसार होयो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दा बेवहाय
जोङो खाम सिफुं जथा सेरजा लोगोसे गंगना बेखौबो जों लादों आरो बेनि बागैबो मोसानाय बर'नि खेराइ मोसानाय जेरैबायदि बागुरुम्बा नङा होनब्ला बिदिनो जोंनि बर'नि जा खेराइ बायदि बायदि बिथिङाव जि खेराइ मोसानाय आयदा दङ बेफोरखौ जोङो बेवहाय रोखायै फोरोंनाय जागोन। गोजोन्थों। गिबियावनो आङो गासै रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरबाय। नंगौ, जों दिनै गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि जोंनि जि लाइमोन आफादा दिनै जों मोसानाय बादा सोलों बादा दिनै बेखेवदों। बेवहाय जोङो दिनै बेखेवगिरि हिसाबै जोंनि गरायस्वर समस्तिनि मानगोनां MCLA पबित्र कुमार बर' बिथाङा दिनैनि जि सोलों बादा बे सोलों बादाखौ दिनै बेखेवना होफैदों। लोगोसे आरो जोङो सोलों बादायाव फोरोंगिरि महरै दुलाराय हारिमु आफादनि इन्सट्राक्टर बिद्युत साहारि बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों। दिनैनिफ्राय जोङो 10 सान बे सोलों बादाया जागोन। आं बेवहाय गासै जोंनि गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै गामिसाफोरखौ आं खावलायनो लुबैयो दे जाहाथे दिनैनिफ्राय बे गामिसाफोरा फैनानै जोंनि बेवहाय जोंनि जि दामजु मोसानाय बे मोसानायखौ सोलोंनो हागोन। आङो बयनिसिमबो खावलायफिननाय थागोन जाहाथे जाय सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना जोंनि बे मंगल सक बड'लेण्ड गेस्ट हाउस काम MCLA अफिस बेवहाय फैनानै सोलोंनो हागोन। जों बेवहाय सोलों बादा हिसाबै जोङो गिबियावनो जोंनि खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेनिफ्राय जोङो बेवहाय जोङो सिफुं दामनाय खाम दामनाय गासैखौबो जोङो बेवहाय फोरोंनाय जागोन। ओंखायनो जोंनि गरायस्वर बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै गामिसाफोरनि बिथांमोनखौ आङो खावलायहरो जाहाथे फैनानै बेवहाय जोंनि जि सोलों बादा बेयाव बाहागो लाफैगोन।